बार बिलिरलांदों जौमोन गोसोखौ एदावलांदों सिउ सिउ सुदेम बार बिलिरलांदों जौमोन गोसोखौ एदावलांदों खोलो खोलो सिथिं सिथा आंनो फोरमायलांदों Hai mutu than ba mutu than ba phai apa bibaran sini coba Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा YouTube चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय माने जोंहाना दिनै ट्रेक्टर जांख्रा जादों आरोना ओमफ्राय आंथ' जांख्रानि भिडिअ लाबोगोन होननानै बुंखादोंमोन ओमफ्राय दिनै जाबाय माने माहाय थाबैनो जानाय जाबाय आरोना जांख्राया अखा हाना होबायदि ओमफ्राय अखा हाना होनायखाय दै मोनबाय आरो बैथिंनि लङायाबो एसे दै फैबाय बिनिखायनो दिनैनो जासिगोन जांख्राया ओमफ्राय जोङो फाजा आरि एवखांजोबखाबाय ओमफ्राय दायो जोङो फाजा लांनोसै बारा गैया दिनै मानसिफोरा 15 जनल'सो आरोना न'निजोंसो हाया 3 बिगाल'सो 3 बिगायावलाय माहाय बाराखौनो नांबावगौमोनदां मानसिखौ ओमफ्राय लिंनानै मोनासैदि बेनिखायनो बेखिनिल' जाबाय आरोना ओमफ्राय आङो दिनैनिखौ माने ट्रेक्टर जांख्रा होननानै बुंदों एसे खोन्थाना होनोसै माने जोंहा नांगोलजों हालेवनानै गायाखै ट्रेक्टरजोंसो हालेवनानै गायदों बेनिखायनो आङो ट्रेक्टर जांख्रा होननानै बुंबाय आरोना आङो थांनाय बोसोरावबो ट्रेक्टर जांख्रा होननानैनो बुंदोंना ओमफ्राय दाना जायफोरा जोंहानि बे भिडिअखौ नायनो गोसो नायलांबाय थादो अब्लालाय लोगोफोर आङो भिडिअखौ जागायलांसै नै आङो लामानि गेटआवहाय दङ जोङो टमटमजों लाना थांसै दिनैबो थानाय बे बिबारखौ आं ओरैनोसो लाथ'दों खिन्थु माबासोयो सिरिसोयो नै आं खाम जानायमोन बिनिखायनो गोरदों खानाय बिबार लालायलायदों हे मानसि ओइ दा बिबार नांगौबा नायलांबाय थादो लोगोफोर देखायलांबाय थानोसै आङो बेयावसो दोनसै आं ओरै ना मोनफैबाय जों लोगोफोर दाखालिनि जायगायावनो आरोना ओमफ्राय दायो जोङो आइ मासि दै जाखो जि दै फैखाबाय ओमफ्राय जोङो फाजाफोरखौ बोख्लायनानै लांना दोननोसै बेयाव जालाथ' नोंजों फाजा मबाइलखौनो दोननासो लानांबाय उपाय गैला आयु हाजार रोगादैहाय लोगोफोर जि गोलोरखा नै खाम माइब्रा मा होनोलाय बिदिखौ सोलामनाय ना सोरामनाय सोलामनाय बेयावहाय मटरजों माबाजों जोगोनार भाजा ओइ मटु फन फैदों ए माथो फुरला फुरलिब्रा मोनसे खावख्लावख्लावसो नुबाय गिदिर नुखाबाय
ओमफ्राय ना लोगोफोर जोंहा ना जांख्राबाबो बेदर होआ जोंहा न'आवनो जाखाया दि बेनिखायनो होआ दाखालि बावैबो आङो नांगोल जांख्रा होननानै भिडिअ बानायनायावहाय सोरबा सोंहरदों जांख्रायावनो बेदर होआखै ओरैनानै सोंहरदों आरोना जोंहा होखाया आरोना बोसोरे होखाया न'आवनो सङा नालाय बिनिखायनो होनाय जाया आरो संनायबालाय होनाय जागौमोन ओमफ्राय दिनै मा दङ हो गामियावबो होखायानो रावबो गामियावबो होआदां सोरहाबा होयोदां आरो न'से न'नैल' बांसिनानो होआ माने बे गामियाव बांसिनानो बिदि माइ गायनाय मानायफोराव बेदर जुमाय बिदि होखाया आरो सा ओमफ्राय मटर भाजा आरो सोरहाबा मुरि बेफोरदिल'सो होनाय जायो ओमफ्राय जोंहा मा लाबोदों आङो खिथाजोबनो मोनाखै दहाय खनसे सा लाबोखांबाय गाइखेर साहा लोंखांबाय बिसोरो आं साफायबाय थानो मोनासै ओमफ्राय दायोथ' मटर भाजा माइब्रा खाम ओमफ्राय बिसोरो साहा लोंलानो एबार दैजोंसो जागोननो बिनिखायनो साहा लाबोफिनासै नङाबा सोरबा आयु साहाबो होआखै माथो होननानै बुंनो हागौ ना बिनिखायनो खिथाखाबाय आङो ओमफ्राय मिस्टि लाबोदों आरोना बेखौ लास्टाव जागोननो नायलांबाय थादो लोगोफोर जानाय मानायखौबो एसे देखायनोसै ओमफ्राय दा लास्टाव आङो माइ एसे गायलांसै जांख्रानि नामावहाय ओमफ्राय हुथु ओयाव आं भिडिअ ससे लानो फैले जांख्रानि नामाव सोरबा आंखौ मासि देलायना फैदो बेलाय दिनैलाय होननानै साननो हागौ आरो दुब्लियावनो माबायदि दख'ना गानबोलायदो गोदान मानि होननानै गोदान मानिसो गोदानद्रायथ' नंखाया नालाय ओमफ्राय आं एसे खोन्थाना होनि जांख्रा नालाय दिनै बेनिखायनो एसे देलायनो लुगैनानै देलायदों आरो आङो जांख्रानि नामाव हनै जोंहा मथ'आ मोनफैबाय माबा लायदोंमोन मिस्टि लायदोंमोन मथ'आ ना फायलायलायबायदां दे गथ' जांख्रानि सायाव माखौबा बुं नामा दिनै जांख्रानि मा बुंनोलै बुंनांगौ गैया जोबगोन ना जोबासो जांख्राबाबो गायग'नो हायाखै माथो जोबनांगोन जांख्रायावलाय जोबखानायखौसो जांख्रा जायोलाय न' लोगोफोर आङो जांख्रा जानानै माबादि मोनदो खिथादोब्रा गोसोफोरखौ मा खामानि मावनायनो दिनै खिथाना लादोब्रा खोथिया मोननैसो रोगाबाय माने रानबाय जांख्रानि नामाव बाखि साइडआव सिटनासिन दा बारा बे रोखोम जेबो मावाखै गोसोम जालायबाय न नोङो जानाय लोंनाय लांलाय लाबोलायावनो दे माबा जाबाय बारहावाजों जायोलै दैज्लाङाव हाजार न'आव थाबाबो बाहेरायाव थाबाबो दैज्लां बोथोराव माहायबाबो सोमला सोमलि जाखायो न लोगोफोर ना दाखालि बावै आङो माइ गायबोला माने आखासेल' खोथियाखौ गायनायनि भिडिअ बानायदोंमोन ना बेयावहाय आङो बुंदोंमोन आङो जांख्रानि भिडिअखौ थाब लाबोनो हानाय नङा दां दैयानो गैथारा जांख्रा जागोन हायानो होनना बुंनाया नैबे हायानोमोन ओमफ्राय जा मोजां दै जाखाबाय आरो बेनिखायनो एसे थाब जाबाय आंना जांख्रानि भिडिअआ साफा नुवाखै साफा नुवाखै देलाय गायबाय थालाय जांख्रा ट्रेक्टर जांख्रा खावलाय
माइ गायग्राफोरखौ आङो बारा खाथियाव साफायनानै देखायासै माने लाजिदोना सोरबा सोरबि ओमफ्राय आरो जानाय मानायफोरावबो खाथिद्रायाव साफायनानै देखायनाय जायासै आरो जानायफोराव खाथियावनो साफायनानै देखायबा माहाय बोरैबा नुयो नालाय बेखायनो खाथियाव देखायनाय जायासै आरोना गोजाननिफ्रायनो लानाय जाबाय बांसिन लायनो किटा सा नों भिडिअ नुजानाय नङा माइ गायो नुजानाय नाथुरे Rani. Hai. Apa video? Mana? Hei. Mai cái nó phết đường. Mai cái phết đường nè. Ai cycle phết đường. ट्रेक्टर जांख्रा जानायखायनो ट्रेक्टरजों हालेवनायखौबो एसे देखायफानाय जाबाय माने बे हालेवनाया माइ गायनायनि सानसे सिगाङावसो हालेवनायमोन ओमफ्राय आङो जोंहा मथ'खौ थांलाय ट्रेक्टर हालेवनायखौबो ससे भिडिअ बानायहैथांलाय ट्रेक्टर जांख्रा नालाय ट्रेक्टरखौथ' देखायनांगोन ना होननानै थिनहरबाय आरो ओमफ्रायो बानायहैबाय आजिखालि रावबो नांगोलजों एवखालाना बांसिनानो ट्रेक्टरजोंसो एवखायो जोंहानावथ' नांगोलानो गैस्राया हालेवग्रा मोसौबो गैखायाना जोंहा गायल'सो दङ ओमफ्राय जोंहाबो गासिखौबो ट्रेक्टरजोंनो एवजोबनासो गायदों बेनिखायनो आंनि जांख्रानि भिडिअनि नामा ट्रेक्टर जांख्रा बै खनसेयावहाय आङो ट्रेक्टर जांख्रा होनना बुंनायाव सोरबा बुंदोंमोन आरो हाय मा नांगोल जांख्राखौनो ट्रेक्टर जांख्रा होननानै बुंखो नोंनालाय बिदि होननानै बुंहरदोंमोन आरो आंखौ थांनाय बोसोराव ओमफ्राय आहा ट्रेक्टरजों हालेवनायखायसो ट्रेक्टर जांख्रा होननानै बुंखानायमोन आरो ओमफ्राय नै जों दायो न'आवहाय फैफिनबाय आङो बांद्राय गोबाव गायबाय थायासै दसेल' गायबाय आरो ओमफ्राय ना बेफोर दुब्लिफोरा दाखालि बावै जा गोरान गोजाखासोमोन दैयानो माहायबो गैयामोन मानसिफोरा जा सिन्था जाखाबायमोन आरो देग्लाय माइ गायनो हागोन ना हाला होननानै ओमफ्रायो थांनाय हराव जा गोसा अखा हाखादों अखा हादैयाबो थाबायदां माहाय ओमफ्राय बैथिंजाय मोनसे लङा दंमोन आरोना ओमफ्राय बे लङाथिंबो दैया फायबाय ओमफ्राय फायनानै बेफोरखौ नै मोजाङैनो गायजोबनो हाबाय आरोना ओमफ्राय आरो सोरहाबा बोरिथार दंबावो बिसोरहाबो दै माहाय जेब थाहांबाय होननानै बुंदों आरो गायजोबनो हासिगोन बायदि मोनदों ओमफ्राय जोंथ' थांनायाव टमटमजोंसो थांदोंमोन ना ओमफ्राय मालाय टमटमानो लायनो समावहाय चार्जआनो गैलानो जाहा नेबाय थादोंमोन आरो लायगोन दांनानै माहाय गोजान जायोदि जोंहानि न'निफ्राय दुब्लिया ओमफ्राय जोङो फैनायाव थाबायनानैसो फैनांगौ जाबाय लायजायासै बेरायथ' थाबायबोबाय आरो ओमफ्राय थाबायै फैबाय थानायाव आङो भिडिअ लाबोबाय थादों हाय चुम्मा दे लाजिदै मानसिया चुम्मा हाय ओमफ्राय आंना भिडिअआबो बेखिनियावनो जोब्बाय नै दायो जोङो न'आव मोनफैबाय गरम सोनानै दसे फेन लानो होननानै बेयाव जिरायफैबाय आरो ओमफ्राय दाना जायफोरा जोंहानि माइ गायनायनि भिडिअखौ नायबाय माने जांख्रा भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै जुदि जोंहानि बे जांख्रानि आयो उरां खारना होबायलै
जांख्रानि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो आरो मा बुंबावोमोनलाय आं बावगारलायबायसो। दे बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै। बाय बाय। मोसानोसै जाहै मानसिदा आंनो। दे बे गिलिर जादों ना एखां लाना होनि दे औ लानानै मोसागोन